Tamtimasi agina ada, itu angge beko bumakai. Beko ada mana sase bukan. Neng bunga ni. Serau dukung gitar menanggung taman lamai subuna lupa satarga Orname besmohai ang dalai खोन्थाखाबाय सार सोर देरहादों दा नोंसोरखौ उनाव दोननाय जाबाय दुखु दामोन नोंसोरबो बिराद मोजां खनदों नाथाय साथामल' लांनांगौखाय नोंसोरखौ उनाव दोनथ'नाय जाबाय बेनिखायनो बे समाव जों बाबुमोनखौ बिदाय हरनो गोसो जादों जाहाथे गोसोआव दुखु लानानै थाङो बे टेलेन्टखौ नोंसोरो मालाबाबो बावनो नाङा इसोरनि मिनिस्ट्रिनि थाखायनो नोंसोर खनगोन नोंसोरबो मोजां सिंगार जाबाय बेनिखायनो हामबाय होनदों फाइनाल राउन्डआव नोंसोरबो थांखाबाय बेनिखायनो नोंसोरबो सासे गस्पेल सिंगार होननानैहाय सिनायजाखाबाय बेनिखायनो गोसोआव दुखु लायाजासे ओंखारलांबाय हामबाय होनदों जोंनिफ्राय गोजोननाय जासिबाय इसोरा नोंथांमोनजों लोगोसे थानानै हेफाजाब खालामगोन दा बे समाव from Modern Military Third of Hambai, Sunday, Sangam from Arunachal Pradesh. बिथांमोनखौ रोजा हामबाय होदों इसोरा बिथांमोननो बोर होथों आरो बे समाव जोंनि टीमनि कनभेनरखौ बिथांमोननि पजिशननि जे गिफ्ट माला ना मा दं बेखौ गाननो फैनो खावलायनाय जाबाय अन्नानै गानहोग्रोदो बैखौहाय होमब्लासो सिनायगोन आलासिफोरजों गानहोनोसै इग्ला सारमोना फैदो प्रेसिडेन्ट साराबो फैदो साथामखाय साथामखौबो गानहोसिगोन फार्स्ट र'थाथ' जोंनिफ्राय फैगोन फार्स्ट रेंकनि थाखाय जोंनि मानगोनां गाहाय आलासिखौ खावलायबाय बिथांनि मोननो गोनां बान्थाखौ होनो थाखाय फहर फोटो खेद्रेगा
Motomin Circle. Bilang ko, media lasi yang dimakan dan brother ko. Sunday Shalom from Arunachal Pradesh. Because in the video,